Hello Lwgwfwr, welcome back to my channel. आङो मोनसे प्रग्रामाव थांनो नागिरदों नोंथांमोना मिथिखादों खोमा BCA बिसानि मोनसे प्रग्राम दङ बेवहाय जोङो थांनो नागिरदों स' ओमफ्राय आङो थांनायनि सिगां आहा माखासे सरप्राइज दङ बर' फावखुंगुर बिसोरो फैगोन दा बिसोरनि थाखाय आं सोरखौबा आं आखिनानै दोनखादोंमोन सिगांनिफ्रायनो बिसोर फैयोबा आङो बे स्केट्सखौहाय माने आङो होनो नागिरदों आरो स' गोबां बर' आर्टिस्टफोर फैगोन ओमफ्राय बिथांमोनखौ लोगो मोनोबा आं नोंथांमोननोबो देखायनोसै ने बेलासे जालायलायबाय मोना जालायलायबाय फाग्ला लोगोफोर गारि गाज्रि जाना होबायलै मा होनबावनो मोनहैगोन ना मोनहैया प्रग्राम जोबनानै मोनहैबाथ' स्केट्सखौ होनो मोननाय नंला उफ दासो रैखा मोनबाय माने नै बाइकआ जाबाय जोंना खालामबाय 2000 years later जा बुरजा एक्टर एक्ट्रेस दंखायो बेवहाय गासै फट' लाजोबदों माबा लाजोबदों बेवहाय दंजोबो बेक स्टेजआवहाय नोंथांमोननो देखायनोसै आरोना ओमफ्राय बिथिंहाय प्रग्राम जादों बिथिं गिबियावनो आंनि खुलुमनाय आरो अननायखौ बावहरबाय आरो नोंथांमोना आंखौ एसां भट होना दिनै दियागिरि मास्टारनि विनार बनायनो बिनि थाखाय आं फिन नोंथांमोनखौ थेंक इउ बुंबाय आरो स्पेसियली थेंक्स आंखौ इनभाइट खालामनाय सार मिथि नार्जारी सार आरो रन्जित सारखौ स' गोजोन्थों थेंक इउ जय बर' हारिनि जय बर' हारिनि दिवा लांफा बिथाङा आगैनि मोसानायखौ मोजां मोननानै 500 रां बान्था होदों
Anggi ke kali-kali mau kita malah jepur. Bukan menangku. Nihai जोंना बे आदाया जाथाराबाथाय आंनो खोनानो याखै गाहायाव. So आं गावनो बुंनानै लानोसै जोंना फ्रान्सिस बसुमतारी फंबाया आंनो माबा गिफ्ट लाबोदोंनो. So बिराद एक्साइटेड आङो फंबाय लाबोदो. देखायदो मा गिफ्ट लाबोदों लाउसलै Oh my god. बयबो नायनो लुगैदों ना? Oh my god! Thank you, Francis Hagwn! First time आं बेबायदि आंखौनो पेन खालामनो first time माने मोनफेरबाय. Thank you. माने राव गैला बुंनो थाखाय आं आगै. ओरैबादि मोजां आखिदों आरो माने आंबो ओरैबादि सुन्दुरि आरो आं दा स्मिथिं आरो बेयाव नुनानै. Thank you so much आगै. Hello, Lwgwfwr. Good evening. So, आब' मिथिखौ आङो गोबां समनिफ्रायनो आङो लोगो हमनो नाजाबाय थादोंमोन. ओमफ्राय फाइनालि दिनै बे बालासिहा जायगायावहाय आङो आब'खौ फैगोन होनना मिथिनानै आंबो फैबाय. ओमफ्राय फाइनालि आब'खौ लोगो मोनबाय. ओमफ्राय आब'नि थाखाय आङो नैबे फिसा आखिनानै लाबोदों. आब'नि थाखाय बिनि स्केच बानायनानै लाबोदों. दायो आङो होनो मोननानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो. स' थेंक इउ स' माच आब' लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनबाय. ओमफ्राय बिदिनो फिउचाराव मोजां भिडिअसफोर मोजां मुभिसफोर बानायलांबाय थाथों. स' बेनो आसा थाबाय. स' थेंक इउ स' माच लwgwfwr. बिदिनो सापर्ट खालामबाय था. Thank you so much. Thank you आरो फ्रान्सिस इसेबां मोजां गिफ्ट आंनि थाखाय बिराद स्पेशल बियो. फिसा गिफ्ट नङा बिराद गिदिर बियो आंनि थाखाय. बुंनो राव गैयै बायदि गिफ्ट आरो आगैनि बे टेलेन्टखौ नुनानै आं बिराद गोजोननाय मोनदों. आरो रायजोफोराबो बयबो सापर्ट खालाम. फ्रान्सिस बसुमतारी आगैया इउटुब चेनेलबो सालायो. चेनेलनि नामा मा नाम आगैना? FXB Art Gallery. चेनेलनि नामखौथ' मिन्थिखाबाय. फंबाया बेयावहाय गावनि रोंगौथि आखाइनि बिद्दाखौ जि रोंगौ बेखौहाय दिन्थियोना इउटुबावहाय. स' नोंथांमोनाबो सोरबा सोलोंनो गोसो दंबाबो फंबायनि चेनेलाव थांनानैहाय सोलोंनानैबो लानो हागोन आरो माने सोलोंनानै लानो हागोन आरो. थेंक इउ माने बुंनो राव गैला. थेंक इउ स' माच. चेनेलनि नामखौ खनसे खिथाबावलाय आगै. FXB Art Gallery. बियो इंलिसनि लिरनाय आरो आंनि नामनि शर्ट फर्म FXB Art Gallery. FXB Art Gallery. फंबाया बिराद मोजां आर्ट खालामो आरो आसा खालामदों इन फिउचार फंबाया बेफोरबायदिनो खालामलांबाय थानो हायो आरो सानसे समाव बिराद गिदिर साक्सेसखौ फंबाया एचिभ खालामनो हायो आरो. स' थेंक इउ स' माच. थेंक इउ रायजोफोर. आंबो बिराद गोसोखांदों. मोसानानै आंना झुमखानि खिलायानो गैला मिथिगौना रायजोफोर?